खि लारु जानो लुगैदों होननानै बिफाया सोमब्रबदों आरोना दा बेखौनो आङो मिक्सचाराव होनानै लानोसै माइब्राखौ ओमफ्राय आङो माबा साननानै अनला साननानै बावनानै मा खालामफ्लांदों माइब्रा सोमनो थिननायखौ मा खालामफ्लांदों आङो बावनानै आङो बेखौ दै गुदुं होनानै सोमनानै दोनबाय बाल ओमफ्राय दै गुदुं होनानै सोमनानै दोनबायना ओमफ्राय दाना उनाव बियो आथा जानानै थाजोब्बाय आरोना बे जेनेबा माइब्रासो नालाय सिथाबनानै थाजोबदों आरोना ओमफ्राय जि मोजाङै दै गुसुजों सुबाय आङो ओमफ्राय जेबो जायाखै आरोना मोजां जादों थाबनो मिक्सचाराव होनानै लाग्रोसै नै आरो दंबावोसो गासैखौबो होनानै लाग्रोजोबसै आङो हेल्पार आंनि आं बे मिक्सचाराव होनानै लानाय अनाना ओरैबायदि आथा आथा जादों आथा आथा माने दै गखादों आरोना दैखौनो होनाङासै आरोना आङो बिनि दैजोंनो नागासिनो आङो दा दे हरदो मोजां लाना हर मोजाङै दोनहर गावसो हरोनो दे थावआव हरदोबा लासैनो थावआवसो दोत्स दे बेखौ एसे गिदिर हो बाबा हरनाय बियो बाबा एवनाय धनुष नै आरो मानो दे एबारना एरहरदो खोस्लिजों जों बिमा फिसा सानैजों नै ट्राइ खालामबावबाय मोजांथार जा गोथाव मैयाना माखासे सावखांबाय जागासिनोबो जोङो ओमफ्राय नै ओमफ्राय सारायाव दंबावो माखासे ओमफ्राय नैबाव दंबावो एसे सावनोसै लासै लासैनो थारमाने माबा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव इयुथ फेस्टिभेल जादों नालाय कालचारेल रेलि जादों आरोना जोंहा बेखौनो न' सिङाव दंमोन आरोना मा दामखो होननानै जि ओंखारनानै नाहरबाय आरोना जोङो नै जि मोजां मोजांथार नोंसोरबो नायलांदो आं नोंसोरनोबो देखायलांसै आरोना जोंबो नैबे दरजानिफ्राय नाहरगासिनो दङ नै मोजां मोसाथारदों मालाय नालाय ना दस्रा ना मोसादो हनै बिसोरो मा जादों हनै जंगलनि जादों नामा फैबावगौ हनै मेरला गोसाखौ नाहरदो बाबा मेरला फैगोन नै आबो देलायनि स्कुल नङा बेयाव फैदों बिसोरो
मोजां मोसाथारदों नै नै हौवा गोदान जादों हारसाफोरनि नायलाय सारि गाननानै हौवा गोदान हिनजाव गोदान जादों हाबा जानाय देखायदों फिसा बिसोरो हलिनि देखायदों नामा हलि फुनदों मोखाङाव हलि फुनदों हलि जादों बिस्रा हलि हलि फुनदों नालाय मोखाङाव फेसाव mana nago rabu sih kita nih bisernya last जोब्बाय आरोना बिसोरो सावथालफोर गैयिनि नायलाय मा खालामनो बियो खामफ्लायखौ कालार फुननो बिदों ओमफ्राय दा बेखौनो खालामहोनो नागिरदों र' ब्रासआबो गावनिसो गावनि माबानि दाख्लैखा हायाव गोलैजानो गिनानै नायलाय पेपार बजोब्बाय एसे लागायहरदो नै हायाव दाख्लैखा ओरै दे फुनदो आरो आखाया नांगोन बे खामफ्लायाव कालार फुननो मोनैनि दाख्लैनिफ्रायनो दावराव जागासिनो बाल मोजां फुन मानो गल गल खालामजोबखायोलै बेफोराव होजोबदो हरथिंबो बेनो जोबथारसै नै फुनजोबथारबाय कालार फुननाया जोब्बाय नै आथिङाव फुनाखै आरोना दा फोरानबाय आरोना बेयावनो राननो नै आंना सिफोरा दिनैसो रानजोबदों आरोना ओरैबायदि बुरजा दं नालाय नै माबाबाबो माबा खनो हाया खनबाबो खनख'नो हाया आरोना दाख्लै ख्रिस्टमास जाहैनायनिबो दङ ड्रेसफ्रानो फुरा जोब आरोना ओमफ्राय दख'नायाथ' मेरला थाबायना आंना गांसेल' सुनानै आरो जमा दंबावोसो आरोना आंना आंनि ब्लाउसआ नायदोनै आं दाख्लै होन्दोंमोन ना गाननानै देखायगोन होननानै ओमफ्राय आङो सुखांबाय आरोना सुनानै रानबाय जि मोजां फिट जादों आरोना नै आखायाबो ओमफ्राय आखाइखौ नेबसिम जागोन बादि मोन्दोंमोन आरोना आङो एसे थेवब्लाबो जि मोजां फिटिं एस साइजखौ बिहरदोंमोन आंनो ओरैनोबाबो फिसासो नांखागौ नालाय ओमफ्राय जि मोजां मोनबाय आरोना आं गाननानै जास्ट कम्फर्टेबोलखा नालाय उनथिंबो देखायबाय आङो नोंसोरनो जा मोजां मोनखाबाय आङो एबार आङो बेयावनो अर्डार खालामबाय थासिगोन आरोना मोजांथार थारमाने आं सिखौ माबायदि होननानै नायनायनोसो माबाखादोंमोन नालाय ओमफ्राय दा मोजांथार आरोना जि मोजां मोनबाय आङो होनबा आं गिरग्राखौ बबावनो बिहरबाय थासै भिउवार्सफ्रा माबायदि मोनदों आंनि ब्लाउसखौ मोजां मोनदों मोनाखै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आंनो आंथ' जा मोजां मोनखादों आरोना गाननानै फुरा हिन्जावफ्रा कमेन्ट हरनो हागोन आरोना मानो होनबा हौवाफ्राथ' गानखाया नालाय हिन्जावफ्रासो गानो नालाय हिन्जावफ्रासो मोनथियो जेनेबा माबायदि नुदों आंखौ समायदोंना समायाखै खिन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव जि गाननो लुबैनानै गानथारबाय आरोना आङो
जि मानो दाबो राना जाबाय थादोंमोन आरोना सानबाय थादोंमोन आरोना सान्दुंबो गैयाना दाख्लै लाबोनायनिफ्रायनो ओमफ्राय आंना सानसे थाबावदोंना नेक्स्ट दिनावसो सुनाय जादों ओमफ्राय आरो सान्दुंनि थाखायनो राना आरोना ओमफ्राय गिसिबाथाय गाननो सुखुया रावबो आरो जेनेबा मारैबा जायोना ओमफ्राय आङो रानहोथारनानै मोजां रानहोथारनानै दा गानबाय आरोना नै जि मोजांखा मोजां मोनथारबाय आंहा होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै आरोना नोंसोरजों नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरोना आं थेंक इउ फर वाचिं ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट आरो नटिफिकेसन बेल आइकनखौ थुनो दाबाव आरोना होमबा बिदिब्ला दोनसै बाय बाय